नोजोर बोथावना जादों बावखुंग्रि बिधानसभा बियाबावबो आरो बेबायदिनो बावखुंग्रि बिधानसभा बियाबाव अल इन्डिया तृणमूल कंग्रेसनिफ्राय बिजाथिफोर मोननो हादों। बेवहाय उदांस्रि नार्जारी आरो उदांस्रि नार्जारीया मदद खालामनो थाखाय बिथांखौ सोनाब बंगनिफ्राय स्टार केम्पेइनार महरै फोसावदिं खालामनो फैदों। बेवहाय बारग' क्रिकेटार कमल आजाद आरो एमपि कमल आजाद बिथाङा आरो बे समाव आंजों लोगोसे दङ बिजाथि उदांस्रि नार्जारी मेम आरो दिनै गेदेर मोनसे फोसावदिं मेल जानानै थांबाय आरो बेवहाय नोंथाङा माबायदि नुनो हादों? एक्चुअली दिनै जे बाहाय फोसावदिं मेल जानानै फैदों बाहाय बहुत जोंनि बावखुंग्रि समस्तियाव थानाय विभिन्न जाति जनबस्तिनिफ्राय जोंनि ओनसोलनि आइ आफा बिदा फंबाय अनजाथाव बिमा बिब' बिनानाव आरो अनजाथाव फिसाफ्रा दोबै फैनानै सापर्टिं खालामदों, जयजुगथ खालामफैदों आरो भारत हादरनि मुंदांखा क्रिकेटार वर्ल्ड चेम्पियन सासे क्रिकेटारखौ दिनै अनसायफैदों आरो जाय क्रिकेटारा बाहाय नुजाफैदों कृति आजाद सारा जोंनि भारत हादरनि जौगाथिनि थाखाय बिथाङा सासे मोजां माने राउन्डजों देरहाबोनाय आरो दा बिथाङा जोंनि बे आसाम बिटिआराव थानाय बा बावखुंग्रि ओनसोलाव थानाय विभिन्न जनजाति जनबस्तिनि फिसाफोरखौ दिनै जौगाथिनि फारसे आंखौबो मावलांनो थाखाय सापर्टिं होफैदों आरो आं बेखौनो खावलायगोन जोंनि बावखुंग्रि समस्तियाव थानाय आइ आफा बिदा फंबायहा खुनु गावजों गाव माने नारा नाथा जालायाजासे खौसेथि आरो मोनसेयैनो जाहाथे टीमसिनि जराफुलाव आंगो फिसा आंगो बिनानावानो ओंखारबोबाय होननानै नारा नाथा गैयाजासे जोंनि ओनसोलनि जौगाथिनि थाखाय मावनो खाबु होयो। गोबां जोंहा मावनांगौ दं। दिनै लामा दालां दिनै हान्थामेला थासारिया बुहुत गोग्लैसोनाय गंसे गारि खारोबानो बुहुत हाद्रि खुफुंनाय बेबायदि अबस्था आरो जायगा जायगा मेडिकेल साब सेन्टाराव थांनाय लामा दिनैसिमबो औवा दालां जाहाथे जोंनि ओनसोलाव थानाय फिसाफ्रा स्कुलाव थांनाय गेलेसालियाव थांनाय सोरबा बेमार सिकित्सा खालामनो थांनाय जोंनि आइ आफानि हान्थामेला थासारिया गोग्लैसोनानै दं। बेनिखायनो आङो बे ओनसोलनि जौगाथिनि मावनो थाखाय दिनै थांखि लादों आरो आइ आफानि सापर्टिंजों आङो देरहालांनाय लोगो लोगो आङो ओनसोलनि थासारिनि जौगाथिनि मावगोन आसाम एसेमब्लिनिफ्राय डिमान्ड खालामनानै आरो गोबां लाइमोन फिसाफोरनि जेंना समस्या बोस्रांनांगौ दङ। गोबां लेखा गोरों फिसाफोरनि थाखाय बेखार समस्या दिनैसिमबो सुफुंजोबजायाखै। गोबां नेसनेल इन्टारनेसनेल पारपसाव गेलेहैनाय फिसाफोरनि बेखार समस्या दिनैसिमबो सुस्रांजोबजायाखै। बेनिखायनो इयां जेनेरेसननि लाइमोनफोरनि थाखाय आङो दिनै बेखार समस्या सुस्रांलांनोबो थांखि लादों आरो बिनि गेजेरजों जोंहा नायगाव टु धुब्री बर्डाराव गंसे कलेजनि गोनांथि दं। नाथाय बहुत सारा एमएलए बारलांबाय दिनैसिमबो इडुकेसन डेभेलपनि फारसे नोजोर बोनायखौ आङो नुनो मोनाखै। बेनिखायनो नायगाव टु बर्डार धुब्री बर्डारनि गेजेर जायगायाव आङो कलेज गंसे डिमान्ड खालामनानै गायसनहैगोन। जोंनि गुबै एजेन्डाया मा जागोन? आंनि गुबै एजेन्डाया बेनो देरहालांनाय लोगो लोगो ओनसोलनि थासारिनि जौगाथि मावगोन आरो माखासे जोंनि जोहोलाव बिदा फंबाया गोबाव सम थै दान होनानै नांदों। दिनै जिउ दान होलांनाय बिदा फंबायनि दिनै समस्या बोस्रांजायाखै। 5 लाख रां मोननांगौ दङमोन दिनै बेफोरबो मोनफुङाखै आरो जिउ दान होनानै नांनानै मोजोमसे जिउखौ लानानै दिनै एकट इस्युनि गेजेरजों जोंनि बिदा फंबाया मोगथाङाव फैबाय। दिनै बै बिदा फंबायनि थाखाय खुनु रिहाबिलिटेसन एग्रिसियाबो क्लियार जायाखै आरो जाय एकटखौ खालामबाय एकटनि उनाव दिनै जेलाव जोबथेजानानै दोनजाबाय। बे गासिबो बिजेपिनि साल गेलेनायनि दिनै आइडिय'लजिनि गेजेरजोंनो। बेनिखायनो आं जुदि सौहैयोब्ला रन्जन दैमानि थाखायबो आं आवाज उठायगोन। जाय भारत माताखौ साखि दोननानै एकट खालामदोंमोन दिनै भारत माताखौ दिनै सनमान होनांगौ आं बेखौ डिमान्ड खालामहैगोन। नोंथांनि बावखुंग्रि बियाबाव गोबां बिजाथि दं। मोखाङाव बेरेखा दोलोबै एनडिएनिजों मदद होजानाय बिजेपिजों मदद होजानाय बेबायदिनो बिपिएफनि बिजाथि दं, इउपिपिएलनि बिजाथि दं आरो उदां बिजाथि महर दं। दा माबायदिहाय तृणमूल कंग्रेसनि फारसेनिफ्राय नोंथाङा माबायदि आसा खालामो? आच्छा माने मोनसे कम्पिटिसन जानांगौबा गोबां टिमबो थानांगोन नङा होमबा? दा बाहाय फाइनाल राउन्ड कम्पिटिसन जागोन। जेनेबा नोङो सेमि फाइनाल जालाङो नङा होमबा? बाहाय दिनै माखासे निर्दलीयफ्रा जायगायावनो गुगालांखानायखौ नुखाबाय। दा माखासे रिजनेल पार्टिया थागोन कम्पिटिसन नांनो। कम्पिटिसन जानांगौबा माने एगेन्स्ट टिमाबो थानांगौ जायो। बाहाय बबेबा पार्टिखौ आं सोंखारिनो लुबैया खिन्थु आं डाइरेक्ट बिजेपिनि एगेन्स्ट। बाहाय दिनै बुंनो थांगोन आं बिपिएफखौ आं सनमान होयो नाथाय बिसिनि केन्डिडेटआ जाहैबाय बायह्रानिसो एखे बियो क'क्राझारनि नङा बावखुंग्रिनि नङा। अब्ला जोंनि बावखुंग्रियाव थानाय फिसाफोरनि बिखयै बे रुपनराया मा मावगोन बेखौसो सिन्था खालामनांगोन जोंनि आइ आफाया। नाथाय बिपिएफ होननानै आं सनमान होयो आरो
माखासे इउपिपिएलनि थासारिखौबो आङो गाज्रि होननानै सोंखारिनाय नङा केन्डिडेटनि बिखय डिसकास खालामनांगोन आइ आफाया सोरनि बेकग्राउन्डआव मा दं दिनै सासे वर्ल्ड चेम्पियन क्रिकेट आजारसारा गोबां खोथा आंनि बिखय फोरमायलांबाय बेयाव नायनानै नुनो मोनो बेकग्राउन्डआव आं जेसेबां जौगाथि मावनानै दं बेनिफ्राय दुइ गुना आङो जोंनि ओनसोलनि थासारिनि जौगाथिखौ मावनानै देखायगोन आइजोफोरखौ आङो सेभक खालामगोन जाय मोननै टाइपनिफ्राय जौगाथि फैगोन पश्चिम बेंगलनिफ्रायबो फैगोन आसाम एसेम्ब्लिनिफ्रायबो आं डिमान्ड खालामनानै लाबोगोन रायजोनि जौगाथिनि बावखुंग्रि बियाबाव लोगोसे बिटिआरआव थानाय गोबां लाइमोनगिरिफोर दं बिसोरनि थाखाय बेकार समस्याखौ सुफुंनो आं गिदिर थांखि लादों जाहाथे बे थांखिखौ आइ आफाया दिनै आंखौ सापर्ट होनानै बिसायख'थिया बारा गोबाव गैला गेजेराव सानथामल'सै दा बावखुंग्रि बियाबनि भटार्स रायजोफोरखौ मा खावलायगोन आं बेखौनो खावलायगोन जोंनि बावखुंग्रि ओनसोलाव थानाय जेसेबांनाखि जाथि जनबस्ति दं जोंनि बावखुंग्रि समस्तियाव जोंनि आइ आफा बिदा फंबाय अनजाथाव फिसाफोरखौ आङो खावलायगोन जाहाथे भटखौ गावस्रा होलाया जासे स्ट्रं भाबै आसाम एसेम्ब्लियाव थांनानै आवाज उथायहैनो थाखाय आंखौ खाबु होयो आं बेखौनो खावलायगोन आरो भटखौ गावस्रा गावस्रि खालामाजासे टिएमसिनि जरा फुलावनो सिंग्रि बिबारावनो भटखौ होनानै आंखौ जय जुगथ खालामो आरो आंहा फोथायनाय दङ आइ आफाया आंनि सायाव मालाबाबो अननाय खामानि मावनाय नङा आं मोनबाय थादों मोनफ्रोम फेक्सनाव थानाय बिदा फंबायनिफ्रायबो आं गोबां अननायखौ मोन्दों थेंक इउ गोजोन्थों बिथांजोआनो जाबाय तृणमूल कंग्रेसनि बिजाथि उदांस्रि नार्जारी आरो उदांस्रि नार्जारीआ गावनि देरहानायखौ बेबायदिनो आसा फारिदों आरो बेबायदिनो बावखुंग्रि बियाबाव बेबायदिनो गोख्रोङै बेबायदिनो बिधान थेरे दावहा जानायजों लोगोसे फोसावदिंखौबो गोख्रोङै जानाय नुनो मोननाय जादों आरो 9 एप्रिलाव बेबायदिनो खुंफुंजानो थांगोन आसाम बिधान सभा बिसायख'थिनि भट आरो बे आसाम बिधान सभा बिसायख'थिनि भटखौ लानानै बिजाथिफोरा बेबायदिनो गोख्रोङै फोसावदिं खालामनाय नुनो मोनदों आरो बर' आइजो महरै बेबायदिनो उदांस्रि नार्जारीआ हादोरारि क्लाबाव बेबायदिनो उसु गेलेनायजों लोगोसे बिथाङा बर' आइजो महरै बेवहाय राजखान्थिनि फोथाराव ओंखारदों आरो बावखुंग्रि बियाबाव बिथाङा बिजाथि महरै गसंदों आरो बेबायदिनो बिथांखौ मदद खालामनो थाखाय दिनै सोनाब बंगनिफ्राय बेबायदिनो एमपि आरो लोगोसे बारग' क्रिकेटार भारतनि इन्डियान टीमनि क्रिकेटार बेबायदिनो कमल आजाद बिथाङा फैनानै बिथांखौ मदद खालामबाय आरो गोख्रोङै फोसावदिं सालायलांबाय आरो बेबायदिनो उदांस्रि नार्जारीआबो गावनि बेसेनगोसा बिजाथायखौ फोरमायबाय आरो बेबायदिनो फैगौ 9 एप्रिलाव थि जागोन बेबायदिनो बिजाथिफोरनि बे खाफाला आरो भटार रायजोफोरा थि खालामगोन बिथांमोननि खाफालखौ